लोगोफोर आङो नै दिनैहाय गय बागानावहाय फैदों। माने गय बागानखौ गयखौ खायाखै नालाय बेनिखायनो गयखौ नायफैदों नै। गयखौ खानो थाखायहाय हाग्रा एवदों। बे हाग्राया रानदोंना रानाखै होननानैहाय आङो नायफैदों नै। दाथ' हाग्राया रानजोब्बाय नै। माने हाग्रा एवालासिनो गयखौ खायोमोनब्ला गया जोबोद गोमानो हागौमोन। माने गय बारियावहाय हाग्रा दोनोब्ला गया खायोब्ला माने गोमायो नालाय। दा बे हिसाबैनो आङो नै नायफैदों। दाथ' गया खाजासिगोन। दामाबो एसे बारायगासिनो दङ। नै लोगोफोर गया खाथ'वाखै इसेबां मानि गैया, देग्लाय खम जानो हागौ। बोरैबाला एसे बारायगोन। माने माखासे थाइदेरदों नालाय, बिफां गोरलै गोरलै थाइदेरदों नालाय बारायनोबो हागौ बोरैबाला, आरो बोरैबाबा खमायनोबो हागौ। नै बेवहाय थालिर गायबाय, माने थालिर दंखायो। नायनि खाथि खालानि खाबायानो, ओमफ्राय नैबेखौ खाथ'नाय जायाखै। बेखौबो खानायसै। माने बे गय बागाना बिजामादैनिसो, आंनि नङा। माने न'आ गोजान नालाय, दा बेनिखायनो नायनांगौ जायो, नायफानांगौ जायो। दा बेनिखायनो आङो नै नायफैदों गय बारियावहाय बेसेबांसिम माबोरै जादों बेखौ नायफैदों। दाखालिहाय हाजिरा एवहोबाय हाग्राखौहाय, ओमफ्राय दा रानजोब्बायानो। दा खानो हासिगोन। दामखौ एसे बारायबावब्ला हामगौ होननानै सानदोंमोन। बेनिखायनो एसे नेथ'नाय जादों। साननैसोनि उनावहायनो खानाय जासिगोन। माखासेयाथ' गैखायानो, माने बिफां गाज्ला नालाय। बिफां गाज्लाखाय माखासे थायथ'वाखै। नै माखासेया नै बेबायदि थायदों। एलाय गया रानब्ला मा होननांगौमोनलै। नै बेयावनो एन्जर जावफैदों। नै माब्रै जावलाबायखोलै गय बारियावलाय। गय रोदा जावसोगोन मागोन। गय बारियावहाय बिदि जावफैयालाबो मोजां। माने गयनि रोदाया रानोना जावस'जाब्ला। ओरैबायदि एन्जर दंमोन। नै गय बिफां सेरावनो होख्लायबावबाय। नै एन्जरनि फावआ बिराद एन्जर फैयो। हाग्रा थाबाय थायोना एन्जरनि बासा। गोजौआवबो गाखोनानैहाय गय फिथाइखौ अख्लायदों। एन्जर बाथा सिराया गोजौआवबो गाखोयो गयावहाय, ओमफ्राय फिथाइ अख्लायनानै खोख्लैहरो। बेनिखायनो हाग्राखौ दोननो नांथारखाया। ओरैबायदि लस, हाग्रा दोनबाय थायोना ओरैबायदि लस। थायदों मालाय एसे। नै फाथै आवनिसो बाफबजोब्बाय नैबे फांसेया। बेखौ दानफायलांनो बावदों दाख्लैहाय। बेखौहाय दानफायनानैहाय फैलुनांगोन। नै बेखौ दानफायनांगोन। नै बेखौ दानफायनोसै, बेखौ दानस'नानैहाय बोख्लायना होनोसै। बिराद गाज्रि खालामो बेन्दों बेनलाफ्राबो गय बिफांखौ। बेखौहाय नै ओरैहाय बुरलुना होनाय जासिगोन। नै बिराद गाज्रि जायोना बेन्दों बेनला थाला। फाथै आवनिबावसो नै भुटानावहाय फानहैला नाङोनो। लाजि सिं सिं फानहैथारालां। लाजि सिं सिंलै बेखौ फाननो, फाथै आवनिखौ। नङाबाथ' गंगारफ्रा बिराद जायोनो, बायो। भुटान सेर नालाय। साफा जाबाय।
नै थालिरखौबो फोसाबनांगौ नै साफा दोननांगौ थालिरखौबो साफा दोनाब्ला मोजां जाया लोगोफोर